हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों बिटिआर ओनसोलाव स्वयं आसनिनि मोनसे आपडेट। नोंथांमोननि गोबाङानो गोबां कमेन्ट्स हरदोंमोन आदा बिटिआरआव स्वयं आसनिया मा जाखो, बिटिआरआव स्वयं आसनिनि राङा माब्ला हाबगोन बायदि बायदि। बेनि भिडिअखौ नोंथांमोना आं सिगाङावनो बानायनानै होखाबायमोन, जानांगौ नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायालासे कमेन्ट्सल' खालामबाय थाबाय। थेवबो जेबो नङा, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि कमेन्ट्सनि रिप्लाइखौ थारैनो होनो नाजागोन, नोंथांमोननि डाउट गोनो गोथोखौ बोखारनानै होनो नाजागोन। स' बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय था। नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, एडुकेसनेल, नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो, जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। नोंथांमोना मिथिगौ स्वयं आसनिनि जे गिबि किस्तिनि 30,000 रां, बे रांखौ दासिमबो आसामनि माखासे जिल्लायाव मोनबाय आरो माखासे जिल्लायाव दाबो मोननो हायाखै। बिटिआर ओनसोलनि गंब्रै जिल्लायाल'दि मोननो हायाखै बेबायदि नङा। सरकारनि माखासे टेकनिकेल असुबिदानि थाखाय बेनि खामानिया एसे स्ल' सोलिदों। नोंथांमोना मिथिगौ बिटिआरआव बिसायख'थिनि थाखाय गोबां खामानिफ्रानो थाबथानानै दंमोन, दासो लासै बेनि खामानिफोरखौ मावफुंनाय जादों। नोंथांमोना बेवहाय नायोब्ला रोखा हमदांनो हागोन जे रायजो सरकारा बे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङावहाय रोखा फोरमायनानै होदों जे नोंथांमोना बे खाखोरनि गेजेरजों नुनो मोनगोन। बेवहाय फोरमायनाय दङ नबरुपद स्वयं, थामहिनबा गोदान महराव स्वयं। बिनिनो रायजो सरकारा बुंखानानै होदोंमोन जे नोंथांमोननि सिगाङाव आसामाव जिहेतु 2 लाख बेनिफिसियारि बिथांमोननो बे आसनिनि रांखौ होनाय जागोन आरो बे आसनिनि थाखाय रायजो सरकारा बेवहाय खरसा खालामदों 1,000 कौटि रां। 1,000 कौटिनि गेजेराव दासिम बर्तमानाव निर्बासित हिताधिकारी, थामहिनबा दासिम बेवहायनो मोनगिरि बिथांमोना रांखौ मोननो हादों। बेवहाय बेसेबां सुबुङा रांखौ मोननो हादों होननानै बुङोब्ला 1,39,495 सुबुङाल'सो दासिम बे आसनिनि फायदाखौ मोननो हादों। फारसेथिं जाय नोंथांमोना नुनो मोनगोन जिल्ला भित्तिक निर्बासित हिताधिकारी निर्बाचननि प्रक्रिया सोलिथ'खा, थामहिनबा बेवहाय नोंथांमोननि जिथु 2 लाख सुबुंनिफ्राय बेवहाय गासै 1,39,495 सुबुङाल'सो बेनि फायदाखौ मोननो हादों। बेनिफ्राय बाखि थालांबावदों 60,505 अर्थात 60,505 सुबुङानो दासिम बे आसनिनि फायदाखौ मोननो हायाखै। बेवहाय नोंथांमोना खोथाखौ रोखायै फोरमायनानै होदों जे बेवहाय जिहेतु अल आसामाव बिटिआरल' नङा, बेनिफ्राय अल आसामावनो माखासे जिल्लाफोरावबो दाबो बे आसनिनि फायदाखौ मोननो हायाखै। स' बेखायनो नोंथांमोना बेवहाय गोनो गोथो जानांगौ जेबो गैया। दासिम बेवहाय नोंथांमोननि जिथु माखासे जिल्लाफोरनि थाखाय बेवहाय जिथु निर्बासित प्रक्रिया अर्थात बेवहाय सेलेक्सन प्रसेसा सोलिगासिनो दङ। नोंथांमोना बेनि थाखाय जेबो गिनांगौ गैया आरो बेवहाय गासै 60,505 सुबुङानो अर्थात 60,505 सुबुंनि नाम लिस्टआ बेवहाय दाबो सेलेक्सन प्रसेसआव दंगासिनो दं। बिदिब्ला नोंथांमोना जिंगा नांगौनि जेबो गैया। बिटिआरआवदि बेनि रांखौ मोननाय नङा बेबायदि नङा। बे खाखोरनिफ्रायनो नोंथांमोना रोखा मिथिनो हाबायदि दाबो गासै आसामाव 60,000निबो बांसिन सुबुंफ्रा बेनि रांखौ मोननो थाखाय आद्रा दंबायो। दासिम स्वयं आसनिनि थाखाय सरकारथिंजायनिफ्राय बिटिआरनि जेबो आपडेट मोनथ'नाय जायाखै। जेब्ला बे आपडेटआ फैयो नोंथांमोननो थारैनो आं फोरमायनानै होनो नाजानाय जागोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।